बे हाबाफारिनि गेजेरजों सरकारनि खाथियाव बेखौनो दाबि खालामनो ओंखारदों जे सरकारा जुदिও सावरायबाय थादों अब्लाबो जों बेखौनो दाबिखौनो सरकारनि खाथियाव जे जोंनि दाबिखौ थाबैनो सुफुंनांगौ आरो बर'फोरनो थाबैनो आलादा रायजो होनांगौ जों भारत सरकारजों सावरायनो बेखै जों जिहेतु हाथियार दैनो नांग्रा आफाद आरो बे हाथियार दैनो नांग्रा आफादफोरजों सावरायनो थाखाय भारत सरकारा सासे इन्टारल'केटर एपइन्टमेन्ट होदों आथिखालाव मिस्टार ए.बि. माथुरा दिनै इन्टारल'केटरसआव खामानि मावदों बिथांजों सावरायगासिनो दं बिनि सिगाङाव जोंहा दिनेश शर्मा होननाय सासे दंमोन बिथांजों जों सावरायदों आरो बिनि सिगाङाव मिस्टार पि.सि. हालदार दंमोन बिथांजों जों सावरायदों दासिमहालागै जों इन्टारल'केटरजों 30 राउन्ड 30 खेब सावरायबाय सिगांनि सावरायनायफ्राव भारत सरकारनि जितु एटिटिउड गोसो बे बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनो होननानै बारा गुरुत्व होआखै किन्तु एबार नरेन्द्र मोदीनि जि सेकेन्ड टार्म बेवहाय भारत सरकार बेखौनो बुंदों जे भारतनि गुबुन गुबुन जायगायाव हाथियार लानानै नांनायफोरनि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनो जाहाथे बेखिनि ओनसोलाव जि जेंना बेखौ बोस्रांनायजों लोगोसे गोजोन थासारि लाबोनो हायो आरो जौगानायखौ लाबोनो हायो आरो बेनिखायनो आथिखालाव भारत सरकारा बेखौनो बुंदों जे बर'नि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनांगौ आरो जों दाखालिनिफ्राय मैयाहालागै 15, 16, 17 सानथाम मिस्टार ए.बि. माथुरजों सावरायदों आरो सावरायनाय बिथाङा जेसेबां हायो बर'नि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनांगौ होननानै बोस्रांनोसै सरकारा सिद्धान्त लाबाय होनना जों बुंदों बेनिखायनो बिथाङा मोनसे खावलायदों जे जिहेतु भारत सरकारा सावरायनाय सिद्धान्त लाबाय नोंथांमोना सिरियासलि सावरायनायाव बाहागो लानांगौ आरो बर'नि जेसेबां गौथुमफोर दं बर'नि जेसेबां संगठन दं बर' रायजो राजा गासैबो खौसे जानांगौ दिनै जोंखौ खौसे जानो खावलायो जों खौसे जानांगौ बेनिखायनो दिनै नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि प्रग्रेसिभ People's Action Committee for Parliament Movement NDP आरो लोगोसे UPPL जों बे मोनबा संगठना ज' जानानै दिनै भारत सरकारजों जि सावरायदों बे सावरायनाया जाफुंसारनो थाखाय जों गासैबो ज'थ' जाखानांगोन बर'नि गासैबो गौथुमाबो ज' जानांगोन आरो बेखायनो नोंथांमोननि गेजेराव सोरबा खायलें खुयलें जानाय बायदि दैदेनगिरिफोर दंबा संगठनफोर दङबा बिथांमोनखौ नोंथाङा नारसिननांगौ जे ज' जानांगौ नांनायाव नाजानायाव हास्थायनायाव सोमावसारनायाव ज' जानांगौ अब्लासो बर'फ्रा गांनाय उखैनायखौ थाबैनो बोस्रांनो बर'नि आलादा रायजो थाबैनो जागोन बिदिनो खायलें खुयलें जायोबा सोरबा सानजाहा सोरबा सोनाबहा थांनानै सोरबा साहा सोरबा खोलाहा थांनो नागिरोबा सरकारा बेखौ खाबु लानानै जोंनि जि मोननांगौ जोंनि जि मोनथायफोराखौ जोंखौ गोजान खालामना दोनदों बेनिखायनो जों खावलायदों जों गासैनि बर' संगठननि दैदेनगिरिफोरा जाहाथे खौसे जाय गोरोबलायो ए.बि. माथुर बिथाङा मैया जोंनि सिगाङाव स्पष्टयै बुंदों जे दिनै गोबां आसामनि पलिटिकेल लिडार्स आरो बेहाय बर'फोरनि पलिटिकेल लिडार्स बिथांमोना आंखौ इनफ्लुयेन्स खालामनो थारमाने गावसोरनि थिननाय मथे खामानि मावनो नारसिनबाय थादों खिन्थु आं रावखौ खाथिर खालामो आं आइ.बि.नि डिरेक्टर हिसाबै रिटायार लाबाय बिनि उनाव आं इउएन राष्ट्र संघआव खामानि मावहैदोंमोन बिनिफ्रायबो सेकेन्ड टाइम रिटायार लाबाय एबार बर'नि खामानि मावनानैसो थार्ड टाइम रिटायारमेन्ट लासिगोन थार्ड रिटायारमेन्ट खालामनांगोन नोंथाङा आरो बेखौ आं रावखौबो खाथिर खालामनांगोन रावखौबो खाथिर खालामा पलिटिसियानानो जा सोरबा बर'फ्रानो जा बेनिखायनो सोरनिबा खोथा मथे आं मावा जि राइट जि सैथो जि थार जायजों खामानि मावो जेबायदि खामानि मावबा गासैबो जातिफ्रानो देशआनो उन्नति जागोन मोजां जागोन सल्युसन शान्ति फैगोन बेबायदि बेबस्थाखौसो लानानै आं समाधान खालामगोनखौ बिथाङा स्पष्ट जों प्रप'ज बर'लेण्डनि बादै जोंहा बिथिं ब्रह्मपुत्रनि खोलाहा बा ब्रह्मपुत्रनि साहाबो मोनफा मोननै गामि जों बर'लेण्डआव सोनो हायाबो जानो हागौ बाथौआव हाबसोना थाहैनायखाय किसुमान गामिफोर बेबायदिखौ जों सोनो हायाबो जानो हागौ खिन्थु बै ओनसोलफ्राव थानाय बर'फोरनि थाखाय भारत सरकारा भारत संबिजिरनि बेबस्थानि गेजेरजों हा हुनि रैखाथि बेबस्था खालामनांगौ आरो बिथांमोना गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनो मोनसे
रोखा जाति हिसाबै थांना थानायनि बेबस्थाखौ होनांगौ होनना जों दाबि खालामदों आरो बे बेबस्था जायोब्ला जेरै बर'फ्रा बर'लेण्डनि बाहेरायाव थायोबाबो जेबो जिंगा सिनांगौ गोनां जाहैनाय नङा आरो बेनिखायनो जों बे बेबस्थानि गेजेरजों थारमाने मोनसे सुक्तिनि गेजेरजों मोनसे सलिउसननि गेजेरजों बर'लेण्डखौ जाहोनाय आरो लोगोसे बर'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' रायजोफोरनि थाखाय बेबस्था खालामनाय बे बेबस्थाखौ जों लाबोदों आलादायै काउन्सिल दानाय आलादायै बर'लेण्ड दानाय बेबायदि नङा मोनसे बेबस्था दोनो मोनसे सलिउसन दोनो बर'लेण्ड आरो लोगोसे बर'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' रायजोफोरनि सुरक्षानि बाथ्राखौ रैखाथिनि बाथ्राखौ सिन्था खालामनाय खामानि मावदों आरो दिनै सरकारखौ बेखौनो मावनो थाखाय खावलायदों नारसिनदों आरो दिनै जों आन्दलन खालामो बेनि थाखायनो लादों बेनिखायनो बिथांमोना सिन्था खालामना जों थालांसिगोन बा बर'लेण्डनि बाहेरायाव थागोन बिथांमोना सिन्था जानो नाङा सिन्था खालामनाङा जे बर'लेण्डआ जायो जों बर'लेण्डनि बाहेरायाव थासिगोन जोंनि अपसना मा जागोन बेखौ सिन्था खालामनायनि प्रयोजन गैया खारन बाहेरायाव थानाय बर'फोरनि हा हुनि मोनथाय हा हुनि रैखाथि राव हारिमु थुनलाइनि रैखाथि रोखा सिनायथि थांना थानायनि रैखाथिखौ भारत संबिजिरनि बेबस्थानि गेजेरजों होनांगौ होनना जों दाबि खालामो आरो बे निश्चय जागोन दिनै बे सुक्तिनि गेजेरजों मोननैबो बेबस्था जायोबा इउपिपिआ हारसिं आन्दलन खालामनायनि प्रयोजन गैया बे सुक्ति जाखांनानै बिथांमोनानो नेतृत्व लानो हागोन बे सालायनो हागोन दैदेनगिरि हिसाबै बिथांमोना खामानि मावनो हागोन बिथांमोना मावगोन जों बर'लेण्डआव थानाय मानसिफोर थानाय बेयाव मावहैया बिथांमोना मावो खिन्थु बेबस्थाखौ जों मोनसेजों लाबोनो नागिरो आलादा आलादायै नङा कारण आलादा आलादायै जों बेबस्थाखौ नागिरबा सरकारा बे खाबु लानानै जोंनि गेजेराव आरो जिखिनि जों मोनथाय होनांगौ बेनिफ्राय बन्सित खालामदों बिथांमोना नाजादों सानदों गोरोन्थि जायाखै खिन्थु थेवबो जों मोनसे बेबस्थाजों जेरै गासैबो सुबिदा होनो हायो बेखायनो मा राजि दं जों बेखौ मानो नाजावनो सेस्था मानो जुदि सेस्था खालामाखै जों दैदेनगिरिफ्रा दिनै बेनिखायनो जों सरकारखौ बेखौनो नारसिनदों जे बे बेबस्थाखौ जों लाबोनांगौ